खुलुमबाय गोजोन मोनाबिलि आंनि बड'लेण्ड आइजव टिउसनाव नायगिरि नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दिनै बरायफिनबाय आरो गिबियावनो आं नोंथांमोननि सिगाङाव निमाहा बिग्रोनाय जाबाय माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ गावनि आंगोनि बर' इउटिउबार होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। दिनै आं नोंथांमोननो फंनैसो खोथा शेयार खालामनो फैदों। बिथां मिस्टार फेरेंगाया मैया रादाबाव मा बुंखो एभिक्सननि सायाव दिनै खनसे नङा दिनै खेबनै जाबाय एभिक्सन खालामनाया। दाखालि खालामबाय 300 न'खर, मैया खालामबाय 100 न'खर होननानै खोनादों मैयानिखौ। मिस्टार फेरेंगाया मैया रादाबाव गोबां बाथ्रा बुंदों, बेनिनो आं फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। फेरेंगाया बुंदों जे उदालगुरिनिफ्रायनो माखासे BPF सापर्टारफोरा चिराङाव हा दानफैदों, फोरमाना आंनि आखायाव दं। माने उदालगुरिनिफ्राय BPF सापर्टारफोरा चिराङाव हाग्रा दानफैनानै थादों आरोना, बेनिफ्राय फोरमानलाइया फेरेंगानि आखायाव दं जाहैबाय। बेनिफ्राय BPFनि मानसिफोरानो थुलुंगानानै दिनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय हाग्रा दानफैदों। बेनिफ्राय दाखालि इलेक्सन जानायाव गोबां मानसियानो दुखु मोनदों। जोंनि जेसेबांखि बर' हारि दङ, बर' सुबुं दङ, गासैबो दुखु मोनदों। बेनि गेजेराव दिनै आब' डक्टर अनजालि दैमारिया खबर लानो थांबाय। नंगौ, जोंनि हारिनि सुबुङा माबाफोर प्रब्लेम जायोबा जों गासिबो दुखु मोनो आरो खौरां लानांगौआ बे जोंनि हारिनि बा सुबुंनि गोनांथि होननानै आं सानो। बेनि गेजेरावनो दिनै अनजालि आब' थांदोंमोन। बे थांनायाव बे मा बुंदों, मैया बेनि बागै आब'नि बागै मा बुंदों बिथाङा, माने अनजालि दैमारि इलेक्सनाव थांनानै मा होनो मानसिफोरखौ इन्टारेस्ट खालामहैदों, माने मानसिफोरखौ इन्टारेस्ट खालामहैदों जाहैबाय। बेनिफ्राय मा बुंबावदों, अनजालि दैमारिखौ बड' एमएन जास्टिस फार्मनि चिफ एडभाइजार हिसाबै नङा, BPFनि सासे नेहाथारिसो होननानैसो मिथिगौ। माने BPFनि नेहाथारिसो होननानै फेरेंगाया मिथिगौ आरोना अनजालिखौ। माने बेनि थाखायनो माने BPFनि होननानै माने इन्टारेस्ट खालामनो थांदों बेवहाय बिदि जाहैबाय। माने बेनि मटिभा माने खौरां लानो माने दुखुआव गोलैना दङ, बिसोरखौ खबर लानो माने थांनाय जायाखै आरो, माने इन्टारेस्ट खालामनोसो थांदों जाहैबाय फेरेंगानि बायदिबा। बेनिफ्राय मा बुंबावदों, हा गैथारिनि फोरमान होयोब्ला सोरखारनि फारसेनिफ्राय हा होनायनि राहा खालामगोन। माने हा गैथारै फोरमानलाइ होनो हायोबा सोरखारनिफ्राय हा होनायनि मोनसे बेबस्था खालामगोन होनदों। खालामगोन होननानै बुंदों, खिन्थु मा होनदों खालामथारगोन होननानै बुङाखै। खालामगोनसो होनना बुंदों, माने खालामथारगोन होननानै बुङाखै आरो। बिनिफ्राय चिरां जिल्लाखौ खालामखांनाय उनाव BTCनि गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो होस्रांनाय जागोन। माने चिरां जिल्लाखौ फार्स्ट माने गिबि होखारग्रोगोन आरो बेनि उनाव गासै जिल्ला जिल्ला हाबनानै माने बोखारगोन जाहैबाय। ओमफ्राय बर'ल' नङा, गुबुन गुबुन हारिखौबो माने होखारनाय जागोन, माने जागोन होनना बुंदों आरो ना, होखारथारगोन होननानै बुङाखै। माने बर'खौ खालामग्रोगोन आरो बिसोरनि मटिभा माने। बेनिफ्राय सिफायखांनाय उनाव सोरबा हाबफिनोब्ला निमाहा होनाय जानाय नङा, होखारफिननाय जागोन आरो हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होगोन। माने सिफायखांनानै जाय मानसिया आरो बेवहाय लुनानै थाहैफिनो बेखौ होखारफिननाय जागोन होनदो, माने रैखाथि खालामगोन आरो जेनेबा माबाखौ हाग्रा ओनसोलखौ माने रैखाथि खालामगोन आरोना। बेखिनि बाथ्राखौ मैया बुंदों आरो। आरो फेरेंगायाल' प्रमदाल' हाग्राखौ रैखाथि खालामनो हायो नामा? जों गासिबो हाया नामा? आरो गासै सुबुङानो मिथिखायो जोंनो आबहावा नांगौ। बे आबहावाखौ लाखिनो थाखाय
जोंथ' दंफां लाइफांखौ न' सेर सेर गायखायो आरो गायनानै लाखायो। दिनै बिदिंनिफ्राय गुवाहाटि बायदियाव गोबां मानसिया हा बायनानै थाफैदों। बेफोरबायदिखौ दिनै मानो नायबिजिराखै? जोंनि जाय मानसिया आबहावाखौ रैखाथि खालामनो हानाय सुबुं बिसोरखौसो दिनै मानो नागिरगासिनो? माने बिसोरा जेबो खामानि गैला, माने जेबो मावनांगौ खामानियानो गैला। माने सोरनि हायाव सोर दङ माने बेखौसो नायगासिनो दङ। माने जेबो मावनांगौ खामानियानो बिसिनाव गैला। माने ओरैनोसो दंसै। माने बे इसोरनि माने बिसोरनि माथायावहाय माने बर'खौ माबायदि सिलिंखार खालामनो हागोन, बै जायगाखौ माला होखारनो हागोन, माने बेखौल' गोबां सानगासिनो। माने आङो सानखांनाय फैलायलांबाय माने बिसोरनि बेफोरबायदि खालामनायावहाय। माने बिसोर होस्रांजोबखांनानै दंफां गायना लानानै बिजनेस मावगोन नामा? आंनि गोसोआव बेखौसो सानलायलांबाय आं दिनै। माने बिसोर बारे बारे माने बिदि खालामनो गोनां। दिनै आं गासैबो मिथिखायो बे सुबुंखौ, आंल' नङा। थेवबाबो आं नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै फोरमायना होनि। जोङो फांसे दंफां गायनोबा मोनसे जायगाखौ जोङो थिग खालामना लाखायो, थि खालामना लायो। बे थि खालामखांनानै जोङो दंफांखौ बेवहाय गायगोन। माने गायिनि सिगांबो जोङो मा खालामो? जों जेवरा दुंनानै लायो। बेनि उनावसो जोङो फांसे दंफांखौ गायो, नङा होमबा? अब्लासो बे थागोन। बिदि आरो थिग बेबायदिनो दिनै होखारखांनायनि उनावसो बेबस्थाखौ खालामगोन होनना बुंदों। माने खालामथारगोनबो होननानै बुङाखै। दिनै बिसोरखौ होखारैनि सिगांथ' सोरहा हा दंमारो, सोरहा गैमारा, बेफोरखौ नायबिजिरनानै हा गैयिफोरनो मोनसे दखल खालामना होखांनायनि उनावसो बिसोरखौ सेफायनो हायोमोन ना। अब्ला दिनै माने सेफायखांनायनि उनावसो माने होगोन होननानै बुंदों। माने होथारगोनबो होननानै बुङाखै। थिग बेबायदिनो दिनै सासे MLA, सासे MP, दिनै सरकारखौ सोर खालामो? जोंबायदि सुबुङा खालामो। आरो सरकारखौ सोर सालायो? जोंबायदि सासे दैदेनगिरियानो सामलायो। बेखौ सामलायनो सोर थिनो? सुबुङा थिनो, नङा होमबा? बिनिखायनो दिनै सासे मानसिखौ जों मानो दैदेनगिरि खालामो? बेफोरखौथ' गासैबो जों सुबुङा मिथिखायो। जोंनो मानो दैदेनगिरि नांगौ? जाहाथे जों माबा मोनसे प्रब्लेमाव गोलैयोब्ला जोंखौ रैखा खालामो। जों गाबोब्ला जोंजों गाबफानो हायो। जों मिनियोब्ला जोंजों मिनिफानो हायो। बिनिखायनो जोंनो दैदेनगिरि नांगौ। दैदेनगिरिखौ जों खालामो, नङा होमबा? जोंबायदि सुबुङा। खिन्थु दिनै दैदेनगिरि जाखाङोब्ला, गोजौआव थाङोबा दिनै मानो सुबुंखौ नायसननो रोङा? मानो हारिखौ नायसननो रोङा? बेसो खोथाया। आरो मोनसे खोथा, दिनै अनजालि आब'खौ बुंदों इन्टारेस्ट खालामनो फैदोंमोन बेवहाय। माने बियो दुखुखौ खबर लानो फैयाखै आरोना। बेनि मटिभा फेरेंगानि मटिभा बियो माने बिसोरनि प्रब्लेमखौ दिनै नायनो फैयाखै। माने बे माने BPF जों लांगोन होननानैसो माने इन्टारेस्ट खालामफैदों जाहैबाय। फेरेंगानि बायदिबा फेरेंगानि दिमाग ओरैबायदि गेसाव। दिनै खबर लानांगौआ जों गासैनिबो मोन्थाय दङ। जों गासै बर' सुबुंनिनो मोन्थाय होननानै आं सानो। दिनै बांसिनानो इउटुबारफोरासो खबर लाहैदों, बायदिसिना जाग्रा लोंग्रा बिदि हैदों। नाथाय जाय दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरि सोर थांदों? रावबो थाङाखै। दिनै नों BPF, आं UPPL, आं UPPL, नों BPF। दिनै एफा दैदेनगिरियानो बिदि सानबाय थायोबा जोंनि इयुनखौ मा सोलोंगोन? उन्दै उन्दै गथ'फोरखौबो सोलोंगोन नामा? बे BPF-नो बिसानाव दा थां, बे UPPL-नो बिसानाव दा हाबै, बिदि सोलोंगोन नामा? बिदि जाहैबाय नोंथांनिया दा बुंनो थाङोबा। जों दा नोंथांनि उन्दै उन्दै गथ'। नोंथांमोना जेरैबायदि बाथ्रा बुंबाय थादों UPPL, BPF, आरे BPF-जों थानाया बर' नङा नामा? UPPL-जों थानाया बर' नङा नामा? सोरबा हारिनि मोजां बाथ्रा बुंनाया बर' नङा नामा? बेसो। बेनिखायनो आं नोंथांनियाव दिनै सोंथि खालामनानै बेखिनिखौ लाना फैदों। दिनै राजनितिजों थानानै
BPF इउ पिपल बनसु एबसु बिदि जालायगासिनो आरो जों गासैबो बर' बेखौसो जों साननांगोन मोनसेल' साननांगोन बड'फाया माखौथो फोरोंलांखो बड'फाया माखौ फोरोंलांखो जों दिनै फेरेंगा बायदिया जि बाथ्रा बुंदों गावबो सासे बर' बिमानिफ्राय जोनोम मोननाय फिसा नङा होमबा दिनै आब' अनजालि दैमारिया BPFनि नेहाथारियानो जा जेखियानो जा बेबो सासे बर'नि फिसा आरो आइजो माहारि बास बिदिनो नों BPF बाबो बे बर' आं इउ पिपल बाबो आं बर' सोरबाया बनसुबाबो बर' सोरबाया एबसुबाबो जों गासैबो बर' जों बर'आ मा सिमां दंमोन जों बर'आ मा थांखि लानानै फैदोंमोन जों बर'आ मा थांखिजों आगान सुरनांगौमोन बेफोर बाथ्राया दिनै बहा गोमाखो दैदेनगिरिफोरनि खुगायाव बेफोर जेबो राव गैला दिनै माने खालि दङ नों इउ पिपल आं BPF नों इउ पिपल बै बनसु बै एबसु बिदिल'सै खुगाया आरो हाजो सेर सेर सोरबाफोर बर' दङ बिसोरखौ होखारनाय माने बिसोरनि गोसोआव बिदिल'सै आरो जेबो गैला बिसोरनाव माने जों हारिखौ माबायदि सामलायनांगौ हारिखौ जों माबायदि जौगालांनांगौ बिनि फारसे माने जेबो साननायानो बिसोरनियाव गैला खालि बेनोल'सै नों आं बिदिल'सै बाखि जेबो गैला थ' लोगोफोर आं दिनै मैया जाखिनि फेरेंगाया बुंदोंमोन बेफोर बाथ्राखौ आङो दुखु मोनदों बेनिखायनो आं बे भिडिअखौ दिनै लानानै फैदों आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबायदोबा आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनाखैबा नोंथांमोना डिसलाइक खालाम आरो आंनि बुंनायाव फंफ्रोमबो बाथ्रायानो जुदि आंनि बाथ्राया गोरोन्थि जादोंबा आनसाबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि